गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोन खनसे फिन बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेल बरायना थाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' फेसबुकफोराव नुनानै भिडिअखौ नुखांबाय जानांगौ लोगोसे आङो दा माने मैयानो भिडिअखौ आपल'ड खालामनो नागिरदों लोगोफोर माने एमबिआ जोबना होनानै माने भिडिअखौ आपल'ड खालामनो हायाखै आरो ओरैबायदि माने आं मोनसे आपडेट लाना फैदों आरोना नोंथांमोना भिडिअखौ निस्सय नुखांखाबाय जानांगौ ओरैबायदि दुखुनांथाव जाथाय आरोना लोगोफोर मा खालामनो आरोना जोंनि बर' समाजाव बिराद माने मोनफासेयाव मोनफा माने जाथाया बिराद माने जोबनो थांला आरो बिदि समावनो नैबे सासे जाबा फंबाया माने क्लास 9आव फरायोमोन होनना बुंदों आरोना बे माने भिडिअखौ आं ससे होनागोन नोंथांमोना दा नायलांबानो जाबाय बे माने क्लास 9आव फरायनाय गथ'आ माने बै माने खुवारिसो आं नुनाय बायदिबा बे खुवारिसो जानो हागौ दै जेनेबा अन्थाइ जावनाय अन्थाइ बुरनाय जिसिबिनि खुवारि जावनाय दैखराव माने माबायाव फख्रियाव सिगांबो सासे माने बेयावनो माने जिउ गोमाबाय होनना बुंदों आरोना लोगोसे दा माने आंखौ सासेबाव माने बे क्लास 9आव फरायनाय गथ'आव माने बेयावनो गब'नानै दुगैनो थांनो गब'ना थैदो आरो बिनिखायनो माने एकदम माने जों माने बिराद हुसियार जानांगौ भिडिअखौ माने ससे नायलांबानो जाबाय पुलिसफोरसो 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 नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बिराद दुखु मोनबाय जानांगौ लोगोसे आं बेखौनो बुंनो सानो आरोना आंनिफ्राय माने जिखुनु खुवारिफोर जा जिखुनु माने निजिनि न'नि खाथि जा लांगोना जा माने बेफोरखौ माने हाखर हाला जावनाय बा फख्रि जावनायफोरखौ जों माने बर' समाजाव माने बर' गामियाव बिराद नुनो मोनदों आरो निजिनो लांगोनाफोराव निजिनि उसुं मुदा खाथियावनो माने फख्रि बिराद गोथौ एलेन्टि हाखर जावनाय मानाय बिराद नुनो मोनबाय थायो आरो बेफोरखौ माने फख्रिखौ जावोब्लाबो माने बारिखौ दुमना दोननांगौ आरो बेयाव माने जोंनि गथ'फोरा माने बांसिन गोलैबा गथ'फोराबो थैलांजोबो सब बेनिखायनो माने बेखौनो बुङो कि माने बेफोरबायदि माने फख्रि जावनायफोरखौ न' खाथि फख्रि जावनायफोरखौ माने जावोब्ला माने बेरा दुमना दोनब्ला मोजां आरो मानो होनब्ला गथ'फोराबोथ' बिराद माने खारथिं खाथा जायो दैज्लांफोराव दै बाना जायो मा जायो हाखर हाला बिराद गिनो गोनां आरो बेनिखायनो माने बायसान्स मोनफा माने जोंनि बर' समाजाव एकदम बिराद बेफोरबायदि माने गुबुंले थासारिफोरा बा भाइराल जानाय सोरबा थैनाय थांनायफोरा बिराद जोंनि बर' समाजाव जोबनो थांला आरोना इमान अनाखाना माने निजिनि बिमा बिफा बिदा फंबाय गारनानै आरो गावनि लोगोसे क्लास फ्रेन्ड लोगोफोरखौ गारनानै माने बे संसारनिफ्राय गोमालांबाय आरो बिराद सेस्था खालामदोंमोन जेस्रा एकदमबारे हामगोन खोमा होननानै एकदम ओरैबायदि माने मालिस खालामदोंमोन ओरैबायदि उदैयाव नारदोंमोन माने एकदम माने बायसान्स भिउस जाबा जेनेबा माने हुस फैगोन खोमा होननानै बिराद माने नाजादोंमोन आरोना लोगोसे माने बिथांखौ माने हुसआव लाबोफिननो हायाखैसै आरोना आंनि भिडिअनि थ्रुयै नुनाय बायदिबा हुसआव लाबोनो हायाखै आरो आं दा बेखौनो बुंनो सानोखि लोगोफोर भिडिअखौ हायोबा शेयार खालामना होबानो जाबाय लोगोसेयै सोरबा गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो लोगोसे लाइक खालामना हो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ एसेबो माने क्लिक थ्रु बा क्लिकखौनो खालामनो नागिरला आरो भिडिअफोरखौ ना माने एकदम एरब बिराद डाउन जानो हमबाय आरो चेनेलानो माने डेथसो जासिगोन आरो सोरबा सानै साथामसो माने डिसलाइक खालामनो हायोबा एकदम माने ओरैबायदि जाबाय आरो दै डिसलाइक खालामनाबो फैसा बांसिन मोनो माने डिसलाइक खालामना होबानो जाबाय लोगोसे माने ओरैबायदि डेन्जार जाना फैदों माने भिडिअखौनो नायनो नागिरला माने बेनिखायनो माने कन्टेन्टखौबो माने ओरैबायदि माने होनोनो बागार जाबाय आरोना जोंनि माने बे कन्टेन्टआ मालायनि भिडिअ होनाया माने जोंना केटेगरि बिदिं खारना माने अडियेन्सफोरा गाज्रि मोना लाब गैया लोगोसे बेखौनो बुंनो सानोखि सोरबाफोर गोदानै फैदोंबा साबसक्राइब खालामबा जाबाय लोगोसे भिडिअ
दिनैनि टपिकआ एसेनोसै आरोना लोगोफोर आं दिनै भिडिअ गियावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर सोरबा गोदानै फैदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होबा जाबाय लोगोफोर आं जोबनायाव बेखौ बुंनो सानोखि बर' हारि जिउ गोलाव जाथों।